Hello friends, welcome back to my channel and another video. दिनैहाय आं न'आवहाय दंफैयो नै जोंहा बिनानावा बयलार फुगासिनो बेखौ फुना होनो होदों बेनिफ्राय आं गोदाबाय एक्चुअली लोगोफोर जों जेनायदाजों आंजों बेदर जानो होननानैनो बिसानाव थांखादों निउ इयारनि बे नैबे दा गोदानाया बयलार ओमफ्राय गाबोनहाय जोङो लकेल दाउ जागोन आरो बेनिफ्राय जाखांनानै न'आव फैफिनगोन जोङो माने थांफिनगोन आं दा भइस अभारखौहाय माने न'आव फैखांनानैसो होगासिनो आरो इडिट खालामनाया एसे लेट जाबाय आंना नै आं बायजोआवनो एवबाय संबाय माने जोंना माने हजोंहाय मामोननियावहाय माने हाबा जानाय फिसाजोफोरा इसिङावहाय हाबनो मोना आरोना जों जेनेबा हिन्दुनियावनो जा ख्रिस्टाननियावनो जा बिसोरना हाबनो मोनखाया आरोना हाबा हरनाय फिसाजोआ बेनि थाखायनो बायजोआवनो संबाय आलुजों ओरैनो रोसि खालामबाय बे एख' बेलेग खालामाखै बेजोंनो जागोन दे होननानैहाय बेखौनो एसे रोसि खालामबाय आरो ओमफ्राय नै दुन्दियाबो होबाय आङो गोथाव जादों बयलारबाबो बयलार बायदि मोनजायाखै माने लाबोनानै खाननै खानथाम दोनफैदोंमोन नालाय बिनि थाखायनो ओमफ्राय नैबे नारजिजों ना रुदुमनाय फुंनि मोननो बेखौबो जाबाय सानजौफुनि ओंखामखौ बेजोंनो जाबाय आरो लोगोफोर The next day नै लकेल दाउ जालायनोसै दिनै मैया बयलार जाबाय दिनै लकेल दाउ जानोसै बिनिफ्राय न'आव थांनोसै दाउआ मेजेम जाजोबदों एकदम गोमो गोमो मेजेम जाजोबदों आरो बिनि बिदैबो दंमोन बिदै दैसे बेसेबा गोबाव जाबायमोन बे दैया 6 monthsआनो जाबायमोन खोमालै बुरिलायनायसो बे ओमफ्राय दासो दैदोंमोन ओमफ्राय दैबाबो बे माने खाथोन नाङाखै आरोना बेनि थाखायनो जानो होननानै सिगांनिफ्रायनो जानो होननानै खननै खनथाम थांबायबो ओमफ्राय जाजायाखै आरोना बायनासो जालायनाय बिदि जादोंमोन एबार खनसे जाथारनो होननानैनो जाबाय नै लोगोफोर नायलाय मेजेम गोजा सोथाबजोबदो एकदमबारे मेजेमनि थाखायनो बे दैनो रोङाखैमोनदां ओमफ्राय दासो दैहांदोंमोन दैथाम ना दैब्रै दैबायमोन आरो ओमफ्राय अब्लाबो जानोसै होननानै जाबाय बे फिसाबो लाखिनो रोंखानाय नङा साननानै दिनैबो नै जोंहा बिनानावा साफा खालामना होदों गांफोरखौहाय ओमफ्राय आं गोदाबाय ओमफ्राय ओंख्रि संनायाबो दिनै फन्टियाबो संदों आंबो संदो माने खानैबो जेनेदाया थानो नागिरा नालाय बेखौ लालाय दसे दसे बे संलाय संबाय नै मा होनो बेखौ मेजेमानो नै जेखिबो मेजेम सोथाबजोबनाय बेदराहाय मैयानिसाय एसे खम बेयो दाउआ माने खाननै खानथाम खाना दोननाय जाबायना बेखौबो 1 तारिखनिफ्रायनो खाना दोनदों ओमफ्राय 3-4आवहाय जादों बेखौहाय ओमफ्राय बिनि थाखायनो एसे राननाय बायदिबो जाबाय आरो बेदरा मोनबाय लोगोफोर टेस्टि जानोसै दायो